नोंथांमोना बयबो नुगासिनो दङ बिपिएफ दोलोआ फैगौ पार्लियामेन्ट इलेक्शनखौ हारसिङै गेलेगोन जोङो रावबो पलिटिकेल पार्टिजों एलायन्स खालाया बयबो बिटिसिनि रायजो राजाया दिनै उपलब्धि खालामनो हाबाय बुजिनो हाबाय जे दानि सरकार एबा इउपिपिएल आरो बिजेपिजों जेबो जाया बे ओनसोलाव जौगानाय बिथांमोना खामानि मावा जि जौगानाय खामानि जादोंमोन बियो आगोलनि सरकार बिपिएफनि दारैसो जादों ओंखायनो बयबो रायजो राजाया बिपिएफखौनो सरकार हिसाबै लुबैफिनदों आरो पार्लियामेन्टारि इलेक्शनावबो एमपि महरै बिपिएफनिफ्रायनो लुबैदों दा बेखाय जोङो बिपिएफनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनहा साफ्रोमबो गामि गामि हाबदों रायजो राजाफोरखौ लोगो हमदों रायजो राजाफोरजों रायलायदों मोजां गाज्रिनि खोथा आरो बयबो समर्थन होनो दिनै लोब लोब आगोलबोदों आरो नोंथांमोनहा नुदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो ब्लकआवनो हाजार हाजार इउपिपिएलनि समर्थक बा गुबुन गुबुन संगठननि दलनि समर्थक बिथांमोनहा माबायाव बिपिएफआव माबा खालामफैदों जगदान होफैदों बयबो रायजो राजानो दिनै कमप्लेन खालामगासिनो दङ जे मोनसेनि उनाव मोनसे इउपिपिएलनि जि गावसिनि क्षमताखौ अपबेबहार खालामनाय गावसिनि क्षमताखौ नाङै खामानियाव नाङै जायगायाव बाहायनाय आरो बिथांमोननि जेबो मावनो रोङै जेबो मावनो हायै लामा दोंसे दिनै खोआखै स्कुल गंसे दिनै लुवाखै हस्पिटाल गंसे दिनै लुवाखै इरिगेसन गंसे दिनै बानायाखै हाथाय गंसे बिथांमोना दिनै बानायाखै दा बेफोरखौ रायजो राजाया नुनानै गोमोदों आरो बुजिदों कि बे सरकारजों जेबो जाया बिपिएल हान्जाया बुंगासिनो दङ बिपिएफ हान्जायालायनो माने थैनो थांगासिनो दङ बेनि सायाव मा बुंगोन सारा बे खोथाखौ बयबो सोंबाय थादों आरो आगोलावनो जों बुंदों जे फैगौ एमपि इलेक्शन बिटिसि इलेक्शन आरो एमएलए इलेक्शन माने 2026 सनसिम रायजो राजा नुगोन जे बिपिएफआ थैयो ना इउपिपिएलआ थैयो जोंनि नुनायाव बिपिएफखौ रायजो राजाया बोलोगोरासिन खालामनो ज' ओंखारबोदों आरो इउपिपिएलआ बे खारनावहाय थैनो थांगासिनो दङ गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।